खुलुमबाय। दिनैनि गोदान मोनसे निउ ब्लग भिडिअ'आव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। आंनि बे फिसा इउटुब चेनेल बड' कैलान मिक्स इउटुब चेनेलाव फै दानिया दिनैनि गोदान मोनसे निउ ब्लग भिडिअ'खौ आंजों इन्जय खालामलांदोनि। बे गोदान मोनसे निउ ब्लग भिडिअ'आ जादों जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टआव जानाय बर' बारदलनि लानाय मोनसे भिडिअ'। बे मिटिंआ जादोंमोन जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि रंजिली थानानि सिङाव थानाय दरंगिरि बाङालपारानि खालथफा फोथाराव। बेहाय बयबो लैहोर लैहोर फैनानै बयबो गाजा गोमजायै बे मिटिंखौ खुंलांदोंमोन। बे नुबाय थानाय भिडिअ'आ जादों नैथि साननि फुंनि 7 बाजिनि। बे फिरफिलाखौ बिरहोदोंमोन मानगोनां मुस्रि अनन्त कुमार बर' बिथाङा, आफादगिरि गवालपारा जिल्ला बर' बारदलनि। बिथाङानो बे फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। दिनै फैयै फैयै जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि बर' बारदला जाबाय गासनि 15थि हिराथि मायथाइयारि जथुमा गवालपारा जिल्ला बर' बारदल आफाद, गा 64थि मायथाइयारि जथुमा गवालपारा जिल्ला बर' बारदल कृष्टि आफाद, गा 48थि मायथाइयारि जथुमा गवालपारा जिल्ला बर' बारदल आइजो आफाद आरो गा 15थि मायथाइयारि जथुमा गवालपारा जिल्ला बर' बारदल धोरोम आफाद। आरो बे मिटिंआ जादोंमोन 19, 20, 21 आरो 22 फेब्रुवारि 2021 इं खालाराव। मानगोनां मुस्रि अनन्त कुमार बर' बिथाङा फिरफिलाखौ बिरहोनाय लोगो लोगोनो करा सानजायाबो गावसोरनि रैसुमै गारांजों बयबो मेथाइ खनदोंमोन। करा सानजाया मेथाइ खनखांनाय लोगो लोगोनो मानगोनां मुस्रि अनन्त कुमार बर' बिथाङा गावनि बेसेन गोसा रावजों बिबुंथि लाखिलांदों दि जोंनि सोलेरनि गाबजों आरो जोंनि बे गोमो फिरफिलानि गाबजों मा सोमोन्दो दं बेनि बागै बेयो गुवारैनो बेखेवनानै बुंलांदों। आरो बे गोमो फिरफिलाखौ जों मानो लानाय जादों आरो बे गोमो फिरफिलानि गेजेराव जा नेरसोन लानाय जादों जोंनि बे बर' बारदलनि, बिनि बागै बियो गुवारैनो बेखेवनानै जोंनि सेराव गावनि बेसेन गोसा रावखौ फोरमायनानै बियो फारियैनो बुंलांदोंमोन। आं दिनै जों बै फिरफिलानि सिङाव गासै बेवहाय ज'जानाय रायजो राजा हादुंगोरा नोंथांमोना बैखौ समायखिरा लानांगोन। नोंथांमोना गाव गावनि न'खर, गाव गावनि गामि, गाव गावनि हारिखौ फोसाबनायाव जोंबो दिनै बै जोंनि गोथार फिरफिलानि खाथियाव खर'खौ मोनना समायखिरा लानि बिदिब्ला जोंनि गावखौनो आफा गुरु बाथौनि समाज जौगानाय थान्दै हिसाबै गावखौनो जोंबो सिगायदिनो हागोन। आं फिरफिला बिरहोनाय बे बिबुंथिखौ खालामनिफ्राय जोंहा समा बारलांबाय। बिदिनो बिबुंथिखौ आं दिनैनि फिरफिला बिरहोनाय खामानियाव बुंनाय जाबाय। बियो जोंनि हारिनि, बियो जोंनि देरहासार नेरसोन। फिरफिला बियो जोंनि हारिनि, बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन। रोजा रोजा सुबुंनि दुंब्रुद बिखानि गोथार थैजों सुजुनाय आया फिरफिला बियो जोंनि हारिनि, बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन।
जेननाय देरहानाय दाजाथों जोंनि अरायनि सुबुं गोहो खान्थिया राज आरो गोहो खान्थि जेननाय देरहानाय दाजाथों जोंनि अरायनि सुबुं गोहो खान्थिया राज आरो गोहो खान्थि बर' भारत धोरोम आफादनि 15थि मायथाइयारि जथुम्मानि दिनैनि रुंसारि फुलेस्वरि बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालिनि दरजाखौ खेवनो थाखाय जों आखायाव लानाय जादों। ओंखायनो दिनैनि बे गोसोखां दिन्थिफुंसालि दरजा खेंगिरि मानगोनां मुस्रि अजय कुमार बर' बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो बिथांखौ दिनैनि बे रुंसारि फुलेस्वरि बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालिनि बेखेवनायनि सुंद' फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ दरजाखिनियाव खावलायनाय जाबाय। मानाव गिदिर फुंबिलि समाव जेरै गसंफैनो हानाय नुजाथिफैनो हानाय जोंनि भारत दलनि गासै सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो जोंनि बान्था आफादनि मावथि सोद्रोमा नोंथांमोन लोगोसे जोंनि मिडिया दं इउटिउबार पार्सनेलब्लाबो बेखौ गोबां बाख्नायजों बरायदों। आरो बे नैथि साननि फुंनि 8 बाजि खावसेयाव रुंसारि फुलेस्वरि बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालिखौ जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि गवालपारा जिल्ला बर' भारत कृषि आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि अजय कुमार बिथाङा बे दरजाखौ बेखेवनानै होयो। जेराव जोंफोरो दाबसे सेफ जायगायावनो जोंनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय थानाय जानाय राव हारिमु दानाय लुनाय गासैबो आखाइनि हाबा गासैबो बुस्थुखौ गासैबो माने खामानिफोरखौ जों दाबसे मोनसे उन्दै न'सायावनो माने मतामति भाबे नुनो हानाय मिथिनो हानाय बे मोनसे राहा बेखौनो जोंफोरो मा होनदों दिन्थिफुंसालि। दा बेवहाय जोंनि बिखेखकरि जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि मैल्यबान हा सम्पति दं बा दंमोन बेफोरखौ जुदि नायनो थाङोब्ला जोङो सोरनिबा न'खराव थांनांगोन सानसे लाबाय, सोरनिबा न'आव थांनांगोन सानसे लाबाय। थिग बेबायदिनो माखासे आखुरिया बुस्थुफोरखौ जों नागिरनो थाङोब्ला जों मानगोनां मुस्रि अजय कुमार बर' बिथाङा गावनि बेसेन गोसा बानगोनां बोसोनजों बियो बुंलाङो दि बे फिसा मोनसे दिन्थिफुंसालियावनो जोंनि बर' हारिमुनि दानाय लुनाय गाननाय जोमनाय गासिबो बेवहायनो बे फिसा मोनसे न'सायावनो थुबुरै लाखिनानै बे फिसा मोनसे न'सायावनो दिन्थिनाय जायो। बेखौनो बेयो बे दिन्थिफुंसालिनि सोमोन्दै बे गुवारैनो मानसिफोरनो बेखेवनानै होलांदोंमोन गावनि बेसेन गोसा रावजों। दाजाथों गोदानै जिउ दावहा फिरफिला बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिरफिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन। अमृतजों लोगोसे जिउजों लोगोसे अराय दङ गोथै साया सुथुर आंगो रंजा बाजा अमृतजों लोगोसे जिउजों लोगोसे अराय दङ
बियोदि मिथिंगानि हाजो जौयेना जोबलांजोबथों दैसानि जोरा रानलांजोबथों राव हारिमुआल' थाथों बर'नि दैसानि जोरा रानलांजोबथों राव हारिमुआल' थाथों बर'नि फिरि फिला बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिरि फिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन रोजा रोजा सुबुंनि दुंब्रुद बिखानि गोथार थैजों सुजुनाय आय बड'लेण्ड बेनो जोंनि बड'लेण्ड बेनो जोंनि बड'लेण्ड फिरि फिला बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिरि फिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि